एसबि बड' गोजौ गेजेरारि फरायसालि क्लास 6 जों सिगांनिफ्रायनो बर' साबजेक्टखौ फरायबाय थायोमोन नाथाय दा इंलिश साबजेक्ट फैदो बेखायनो जोंहा फरिखा होनो हानाय नङा साइन्स मेथामेटिक्स 89 जोंनि थाखाय बे पेपारा बर'नि जाजोबनांगौ मानि थाखाय होनो होआखै बेनि मोनसे गुबै जाहोनानो जाहैबाय जे जोङो बर' बिजोंजों जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा थाखो 1 निफ्रायनो फरायना फैनानै दिनै गेजेर ससेयावहाय बर' रावजों फरायना फैनानै गेजेर ससेयावहाय इंराजि रावजों गुण'त्सबनि जा मोनसे सेकेन्ड पेज दिनैनि बे आनजाद बे आनजादावहाय इंराजि बिजोंजों फैदो गोरलै सानखान्थि आरो गोरलै बिगियान दा बेवहाय जों मोनथिना मोन्दों सिगांनिफ्रायनो गुण'त्सब जादों गुण'त्सब खुंदों जे बे गुण'त्सब खुंनायनि गेजेरजों गथ'फोरनि फरायनाय लिरनाय बेखौ नोजोर बोनानै ग्रेड ए ग्रेड 2 ग्रेड 3 बा ग्रेड ए ग्रेड बी ग्रेड डी बिदि सायख'नाय जायो दा अब्ला जोंनि फरायसा फरायसुलिफोराहाय दिनै बे आनजादावहाय बेसेबां साखाफारा जानो हागोन बा बेसेबां रोंगौथि रोंनायजों बिसोरो गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हागोन बा लिरनो हागोन दा बेहाय जों नुनो मोन्दों जोंनि फरायसाफोराहाय कुइसनखौनो बुजियाब्ला बिथांमोना बोरै लिरनो हागोन दा ओंखायनो जोङो जिहेतु 90 फारियाव जोङो गनायथि मोननाय हारि हिसाबै राव थानाय हिसाबै जोंनि रावखौ आसाम गभर्नमेन्टआ दिनै जोंखौ निन्दा खालामदों दिनै खेल धेमालि खालामदों ओंखायनो जों असम गभर्नमेन्टखौबो खुखियनि होदों जे जोङो जोंनि बे थाखो 6नि जा मोनसे गोरलै सानखान्थि आरो गोरलै बिगियान बेखौ बिथांमोना बोखांना लायाब्ला फैबाय थानाय समावहाय जोङो आन्दलननि जों हाबाफारिफोर लानो गोनांथि जागोन आरोखि जों माहारियारि आफादफ्रा जों लोरबां जायाखै बिथांमोना खोलोब बाय खोलोब रायलायदों जोंबो रायलायदों माहारियारि आफादफोरनिफ्राय बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेवहाय मैखोमै आसाम गभर्नमेन्टजों रायलायदों आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद गासै माहारियारि आफादफोरा रायलायगासिनो दङ बिथांमोना खोथा होगासिनो दङ जे बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनाय जागोन बे हाबाफारिखौ आसाम गभर्नमेन्टआ खोथा होबाय थादों बिथांमोना खोथा होदों फारसे मावदों फारसे ओंखायनो जों दिनै बायद' जादों आरो जों बायद'तामुलक जागोन जों माहारियारि आफाद हिसाबै जों बायद'ता जागोन जों माहारिबाद जों हदायबो जोंनि जाथिखौ गोजौआव फारसे जौगानाय फारसे जों हाबा मावलांगोन आरो जों इयुन जोलैखौ जोङो उनफिननाय फारसे जों माब्लाबाबो लांनो गोसो गैया आं सिगाङावनो बुंखादों जे जोंनि दाबिखौ जुदि मानियाब्ला उनावहाय जोङो आन्दलन खालामनो जों राजा लामायाव ओंखारनो बायद' जागोन जों ओंखारगोन आन्थोर जयै जोङो हानजा सुरगोन जों बिनि सायावहाय जों प्रतिबाद खालामगोन जों निसय बुंथारनांगोन दिनैहाय जिहेथु जोङो गुदि फरायसालिनिफ्रायनो बर' बिजोंजों फरायनानै जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै जेनेबा क्लास 6आव सफैबाय दा बे क्लास 6आव हरथादै जिहेतु साइन्स आरो मेथ्सनि कुइसन पेपारा इंराजि रावनि जानानै फैदों बेवहाय जोंनि गथ' गथायफ्रा बा जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जोबोद गोनो गोथो जादों बिथांमोना लिरनो हायि बायदि जाबाय ओंखायनो बिथांमोना पेपार राननाय लोगो लोगो कुइसनखौ नायनानै निस्सय स्कुल सिंनिफ्राय ओंखारबोनायखौ जों नुनानै मोन्दों आरो बेवहाय जों आफाद हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै आनसलिकनिफ्राय जों मोनसे कमप्लेन खालामनो सानगोन दि आसाम गभर्नमेन्टखौ बिथांमोना जोंनि बर' बिजोंजों फरायनाय बेखौ निस्सय कन्डेम खालामदों बिथांमोना निस्सय जोंखौ एख'था मेगनजों नायनाय बायदि जाहैदों बेखौ जोङो आसाम गभर्नमेन्टनिसिम मोनसे कमप्लेन खालामनाय जायोदि बिथांमोना जाहाथे खोब गोख्रैनो थाबैनो जाहाथे बर' बिजोंजोंनो
बे कुइसन पेपारखौ फैनाय बायदि बिथांमोना गंफ्रोमबो स्कुलाव जाहाथे कुइसन पेपारखौ राननानै हरो जों बेखौ निस्सय मिजिंथिगोन खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै जों बेखौ निस्सय लुबैजागोन। गिबियावनो दिनै मिडिया नोंथांमोनसिम साबायखर जासिग्रोनाय जाबाय। दिनैनि बे जा गुन उत्सबनि जा हाबाफारि बे गुन उत्सबाव जोङो बर' मिडियामनि जा मेथ्स आरो साइन्स बे मोननै साबजेक्टनि कुइसन पेपारा जिहेतु इंलिसाव जानानै फैदों होननानै खोनादों। बे इंलिसाव जानानै फैनायनि थाखाय जोङो दिनै सिमेन्ट आन्चलिक आबोबनिफ्राय जोङो बे आनजादखौ होनायखौ जोङो होबथानो होननानै जोङो ओंखारबोदों। मानोना जोंहा जोंनि जा फरायसाफोर बिसोरो बर' मिडियामाव फरायनानै फैनाय, बिनिखायनो बिसोरो दिनैहाय डाइरेक्ट इंलिसाव कुइसन पेपारखौ मोननाय लोगो लोगो बिसोरो गोबां जेंना जागोन। मानोना बिसोरनि रोंनाया इंलिसावहाय खम। बिनिखायनो जोङो दिनै बे गुन उत्सबाव इंलिस कुइसन पेपार फैनायनि थाखाय बेखौ जोङो होबथानाय जादों। आरो सोरखारखौ जोङो खावलायो जाहाथे जोंनि जा बर' मिडियाम बे बर' मिडियामाव बे साइन्स आरो मेथ्स बेवहाय इंलिस पेपार जा खालामनानै हरदों बिनिफ्राय बिथांमोना बर' मिडियामाव खालामनानै होनांगौ। बेखौनो जोङो सिमेन्ट आन्चलिक कमिटि आबोबनिफ्राय जाहाथे सरकारा बर' मिडियामाव खालामजोबनांगौ बर' फरायसालिफोराव, बेखौनो जोङो खावलायनाय जाबाय। जोङो गासैबो बर'नि माहारियारि गासै आफादानो जोङो बेखौ बर' मिडियामाव बर'नि जानांगौ होननानै जोङो बुंबोबाय थादों। आरो जोङो बेखौ जायागौमानि जोङो बेखौ गोख्रोङै होबथानायनि लामाखौनो जों लाबाय थागोन। मानोना जोङो बर' मिडियामखौ जों फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय जोंहा बर'नि गासै आफादफोरानो जोंहा मावनांगौ खामानि दङ। जोङो बर' बिजोंखौ लानानैनो जों बर' हारिया थांनानै थानांगौ। बिनिखायनो जोङो बर'नि गासैबो कुइसन पेपारफ्रा बर'आवनो फैनांगौ, बर' मिडियामा थांनानै थानांगौ। बेखौनो जोङो आन्चलिक आबोब बा आइजो अनसाय आफादनिफ्राय जोङो बेखौनो खावलायगोन।